दा पिपल्स एड एनजिअ'आ डक्टर मलय चक्रवर्तीनि हेफाजाबजों बेसेन नाङाजासे देहा फाहामथाय बादा खुंदों। डक्टर मलय चक्रवर्तीजों ब्रेन स्ट्रक, ब्रेन टिउमार लोगोसे रोदाजों लोब्बा गोनां देहानि बेरामफोरनि सायाव बेसेन नाङाजासे फाहामथाय बादा खुंनायजों लोगोसे बेसेन नाङाजासे मुलिफोरखौबो राननानै होनाय जायो। दा पिपल्स एड एनजिअ'आ चिरां जिल्लानि धालिगावनि बड' कालचार कमप्लेक्सआव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। खौरांगिरिनि सिगाङाव दा पिपल्स एड एनजिअ'नि आफादगिरि नबकुमार बसुमतारिया फोरमायो दि बिथांमोनहा रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय मैयानिफ्रायनो क'क्राझाराव जागायनानै दिनै चिरां धालिगावआव ब्रेन स्ट्रकखौ माबोरैबा होबथानो हायो बिनि सायाव सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जायो। ओरैहाय डक्टर मलय चक्रवर्तीयाबो फोरमायदों दि बिथांनि बड'लेण्ड ओनसोलाव फैनायनि गुबै थांखियानो जादों बे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव स्ट्रकनि सायाव सांग्रांथि लाबोनाय मानोना बे ओनसोलनि सुबुंफोरनि देहायाव गोबां प्रेसार दं होननानै बिथाङा बुङो। খুব ভাল লাগিছে যে মই যেতিয়া শিলিগুড়িত প্ৰেক্টিছ কৰিছোঁ হিউজ এমাউণ্ট অফ পেচেণ্ট ফ্ৰম হিয়াৰ মই দেখিছোঁ যে হাই ব্লাড প্ৰেছাৰ ষ্ট্ৰক মোৰ মেইন পাৰ্পাছ টু কাম টু কোকৰাঝাৰ এণ্ড বড়োলেণ্ড ইজ টু মেক এন এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম অফ ষ্ট্ৰক এণ্ড হেডেক লট অফ মানুহ ইয়াত আছে যাৰ হেডেক হয় কোনো ইনভেষ্টিগেশ্যন নহয় তাহাঁতৰ ব্ৰেইন টিউমাৰ ওলায় আমি অপাৰেশ্যন কৰিছোঁ ভাল হৈ গৈছে ষ্ট্ৰকটো হোৱাৰ কাৰণ ইয়াত এডাল্ট মানুহ যিবোৰ আছে চবৰ ব্লাড প্ৰেছাৰ হাই এণ্ড অভাৰৱেইট তো কাৰণ দুটা হ'ব পাৰে মে বি এক্সাৰচাইজ ষ্টাইল লাইফষ্টাইল ডায়েট কণ্ট্ৰল এইটো হোৱা নাই সেইকাৰণে মোক I like this place very much. The reason is that every human being of Boroland is down to the earth. They are soft, they are very, very sweet and 100% honest. And a young generation, to আজিকালি ওলাই আহিছে all of them are looking very healthy and good. তাহাঁতৰ ষ্ট্ৰক ইন ইয়াং প্ৰিভেণ্ট কৰিবৰ কাৰণে মেইন পাৰ্পাছ মোৰ তাহাঁতৰ ষ্ট্ৰক ইন ইয়াং প্ৰিভেণ্ট কৰি পেলাই তাহাঁতক ডেথৰ পৰা ওলাই আনিবৰ কাৰণে সেইকাৰণে মই যিমানখিনি পাৰোঁ ইয়াত আহি থাকোঁ মই দিছ ইজ মাই 5th টাইম এণ্ড আই ট্ৰাই টু ডু কেম্প and media is helping very much because media is aware. See, মই তো কিছুমান মানুহক চাই থাকোঁ কিন্তু মিডিয়াটো টোটাল মেছেজটো স্প্ৰেড কৰি আছে চ' যাৰ কাৰণে এটলিষ্ট ডায়েট কণ্ট্ৰল কৰিব পাৰে বড়োলেণ্ডৰ ল'ৰা ছোৱালীবোৰ ডাঙৰ মানুহবোৰ চব ব্লাড প্ৰেছাৰটো এটলিষ্ট ৰেগুলাৰ চেকআপ কৰিব লাগে ব্লাড চুগাৰটো ৰেগুলাৰ চেকআপ কৰিব লাগে ৰেগুলাৰ মৰ্ণিং ৱাক অৰ ইভিনিং ৱাক চাম এমাউণ্ট অফ আউটডোৰ গেম শুড বি দেয়াৰ এই বস্তুবোৰ যাতে হয় সেইকাৰণে বাৰ বাৰ মই আহি চবকে এৱেৰ কৰোঁ ব্লাড প্ৰেছাৰ দৰৱ খাব লাগিব কাৰোবাক কোনো ডক্টৰ দেখুৱাই কাৰণ মই জনামতে কোকৰাঝাৰত এণ্ড বঙাইগাঁও চব মিলি পেলাই এৰাউণ্ড 200 ডক্টৰ্ছ আছে গোটেই বড়োলেণ্ডত এণ্ড খুব এটা ডিষ্টেঞ্চ নহয় প্ৰতিটা ডক্টৰে 30-40 কিলোমিটাৰ্ছ ডিষ্টেঞ্চেছ পোৱা যাব আপুনি যদি এটলিষ্ট 3 months ইণ্টাৰভেলত এবাৰ ব্লাড প্ৰেছাৰ চেকআপ কৰে ৱেট চেকআপ কৰে এণ্ড কিছুমান ব্লাড টেষ্ট কৰা যায় এইবোৰ কৰি মেলি আপুনি ইনষ্টেণ্টেনিয়াছ যেতিয়া ধৰক আজি মই চেকআপ কৰিলোঁ আজি গম পালোঁ মোৰ ব্লাড প্ৰেছাৰ হাই মই দৰৱ খালে কালি ৰাতিপুৱাই ব্লাড প্ৰেছাৰটো কমি যাব মাইনৰ প্ৰব্লেমটো ইয়াতে চল্ভ হয় ইয়াত মাইনৰ মেজৰ মিডিয়াম চব প্ৰেছাৰ চল্ভ হ'ব এতিয়া মই শুনিছোঁ ইয়াত মেডিকেল কলেজ আহি আছে মেডিকেল কলেজ আহি হ'লে ইট ইজ এ বিগ বুম দেয়াৰ শুড বি মাষ্টাৰ হেল্থ চেকআপ এভৰি individual of the Boroland should have master health checkup. মই কালি এটা আমাৰ প্ৰগ্ৰাম হৈছিলে এৱাৰনেছ প্ৰগ্ৰামৰ এটা টক আছিলে তাত মই কৈছিলোঁ যে ইচ এণ্ড ড'ৰ টু ড'ৰ ছাৰ্ভে কৰিব লাগে প্ৰতিটা ঘৰত গৈ পেলাই কাৰ্ড দিব লাগে যিমানখিনি মেম্বাৰ আছে হেল্থ চেকআপ কাৰ্ড এইটো লৈ পেলাই এটা চেণ্টাৰ ক্ৰিয়েট কৰিব লাগে তাত এবছলিউটলি মিনিমাম প্ৰাইজত একদম চেৰিটি কৰা ডিফিকাল্ট কাৰণ চব বস্তুতে এটা দাম আছে একদম মিনিমাম প্ৰাইজত যদি আমি প্ৰতিটা ঘৰৰ মানুহ জানিব পাৰোঁ যে ইয়াত 6 মেম্বাৰ্ছ আছে এইটো ঘৰতত 6 মেম্বাৰ্ছত যদি মই আজিকালি ল'ৰা ছোৱালী বহুত ইণ্টেলিজেণ্ট তাহাঁতক ব্লাড প্ৰেছাৰ মাপি ব্লাড প্ৰেছাৰ ইনষ্ট্ৰুমেণ্টেৰ খুব এটা দাম নহয় মই যদি ট্ৰেইনিং দিব পাৰোঁ এটা যদি হেল্থ ডায়েৰী মেইনটেইন কৰোঁ
তাত ব্লাড প্ৰেছাৰ ৰাতিপুৱা কেনেকুৱা আবেলি কেনেকুৱা ব্লাড চুগাৰ কেনেকুৱা বিভিন্ন ব্লাড টেষ্ট কেনেকুৱা 3 মাহ ইণ্টাৰভিউলৈ যদি সেই কাৰ্ডটো লৈ পেলাই কয় আপোনাৰ এপইণ্টমেণ্ট আজি হ'ল আজি এইটো আমি গম পালোঁ 3 মাহৰ পিছত আকৌ এইটো তেতিয়াহ'লে আই কেন assure you that total stop হৈ যাব ষ্ট্ৰক थैंक यू सर मोननिसिम जे जोंनि प्रग्रामखौ कभारेज खालामनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावग्रोबाय जोङो एक्सुवेलि मैयानिफ्रायनो जागायदों मैया जोंनि प्रग्रामा क'क्राझार सहराव जादों CME काम एवारनेस थारमाने सांग्रांथि मेल जादों आरोखि बे सांग्रांथि मेला जाहैबाय हाउ टु प्रिभेन्ट ब्रेन स्ट्रकखौ बोरैहाय होबथानो हायो बेनि सायाव जोङो सांग्रांथि मोनसे मेल खालामदों आरो बे मेल खालामनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा नुबाय BTC एरियायावनो बुंनो थाङोबा लवार आसामावनो बेबायदि मोजां निउर'सार्जन बा निउर'लजिस्ट डक्टर गैया जोङो जेलाना ब्रेन स्ट्रक बा हाइपारटेनसन प्रेसार जानानै बा पेरालाइसिस जानानै बिदि भुगिनांगौ जायो होमबा जोंहा डक्टर गैयिलाय बहुद दुखु खस्थ' जारला भुगिनांगौ जायो बा सोरबा खाफाल गाज्रि थैनांगौबो जायो आरोखि दा बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै जोंनि दि पिपुल्स एड NGOआ जेनाखि सावस्रियावनो बांसिन खामानि मावोलाय जोङो जोंनि रायजो राजानि दुखु जारलाखौ नुहरनानै जों माबा मोनसे खालामनो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै जोङो बेमार जायैनि आगोलावनो जुदि गावखौ सांग्रांथि लाखिनानै गाज्रि बेमारनिफ्राय गावनि देहाखौ अराय गोग्गो लाखिनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो मैयाहाय ब्रेन स्ट्रकखौ बोरैहाय होबथानो हायो बेनि सायाव जोङो मोनसे गिदिरथार सांग्रांथि मेल लादों आरो जों बे सांग्रांथि मेलाव माखासे क'क्राझारनि मेलेमजिबि सायख'नानै जों लेंहरदों जाहाथे बिथांमोना आरो गावसोरो माखासे बुस्थुखौ सोलोंनानै आरो गावसोरनि गेजेरजों गावसोरनि जि सोलोंनाय बे गियानजों आरो ओरै दर्शन आरो मानसिखौ बिसोरो गियान होनो हायो बा बेनिफ्राय बांसिन सुबुंखौ गियान होनानै जोङो बे गाज्रि जि जोंनि बेमार रग बेफोरनिफ्राय जोङो बासायनो हायो जों बे थांखिखौनो लादों आरोबाव दिनैहाय जोङो नैबे काजलगाव धालिगाव बर' कालचारेल हल बे जायगायाव जोङो जिहेथु जोङो भुक्तभोगि जाय माने बेमाराव गोग्लैनानै दङ थाखा फैसा रां गैयैलाय बा खाथि खालायाव मोजां निउर'लजिस्ट डक्टर गैयैलाय जोङो बिथांमोननि सुजुग सुबिदानि थाखाय बेसेन नाङै बेसेन होआलासे जोङो दिनै मानगोनां जोंजोंनो मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोंखौ मदद होबोनाय सिलिगुरिनि मुंदांखा निउर'सार्जन डक्टर मलय चक्रबर्ती बिथांखौ लेंहरनानै जोङो नैबे धालिगावनि नैबे जायगायाव जोङो बेसेन नाङै मोनसे देहा नायबिजिरनाय हाबाफारिखौ लादों आरो नायबिजिरनानै ट्रिटमेन्टनि सायाव मा राहा लामा लानांगौ मा ट्रिटमेन्ट लानांगौ बेखौ खिथागोन आरो माखासे जुदि बारा सिरियास नङाबा नैबेहायनो माखासे जों फ्रि अफ कस्ट मुलि माने बेसेन नाङै मुलि होनानै सोखानायनि मोनसे राहा लामाखौ लागोन गोब्राब जायोबा माखासे मा टेस्ट खालामनांगौ आरो फार्दार मा ट्रिटमेन्ट खालामनांगौ बिथाङा उनाव गावनि हस्पिटालाव लांनानै नायबिजिरनायनि राहा लामाखौ लागोन बेनि अनगायै जोङो एक्सुवेलि बेबायदि प्रग्रामखौ डक्टर मलय चक्रबर्तीजों नैबेखौ लानानै खेबथाम जाबाय क'क्राझाराव फ्राय खननैयानो जाबाय दा जोङो चिराङाव बारबोदों बिनिफ्राय जोङो टारगेट लादों बाक्सा उदालगुरि माने इन्टार BTDआवनो जोङो खालामनो सानदों खारन रिपर्ट मथे जोंनि बिटिआर ओनसोलाव स्ट्रकजों बहुद बोसोराव बहुद मानसिया माने भुगिनांगौ जायो आरो बहुद माने थैनाय रेटआबो बिराद बारा ओंखायनो जों नंदों आरोखि अन्तत ट्रिटमेन्टखौ मोनाबाबो जुदि जोङो सांग्रांथि मोनसे प्रग्राम बानायनानै बा हाबाफारि लानानै जों मानसिफोरखौ जाहाथे देहानि फारसे सांग्रांथि लाबोनो हायो बोरैहाय आगोलावनो स्ट्रक जानायनिफ्राय प्रेसार जानायनिफ्राय बा माखासे रोदानि बेमारनिफ्राय बारग'नो हायो जों बेखौनो खालामनो थाखाय जों बे राहा लामाखौ लानाय जादों आरोखि मोनसेखौल' खावलायनो सानदों जे जोंनि जि रायजो राजाफोर आरोखि गाव देहाखौ जोथोन लानांगौ बांद्राय टेनसन बा बांद्राय सानब्रेनानै बा गावखौ खामानियाव मुखुब जानानै जाहाथे गावनि सावस्रिखौ दाबावथों गावनि सावस्रिखौ नायथों गावनि देहाखौबो नायथों खारन देहायानो धोन होननाय मोनसे खोथा दङ ओंखायनो आं बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे बयबो गावबा गाव देहाखौ मोजाङै जोथोन लायो आरोखि